बेलाके हामबाय तिने करबुक डिविजन कमिटी आईपीएफ तिने जुगाली जागबाय आईपीएफ तिने अर्गानाइज बाय विभिन्न बदल गुबुननि बदल जेमन सीपीआईएम तिप्रामथा ते कांग्रेस अमा हाइख्लायै 29 फैमिली ने 87 वोटार्स अवश्य सीपीआईएम ने एडीसी विलेज कमिटी ने प्राक्तन चेयरमैन बरक जॉइनिंग खालामफैया करबुक डिविजन कमिटी 2023 इलेक्शन पायै प्राय कंटिन्यूस ने जॉइनिंग प्रोग्राम चलेवै दङ सुदो करबुक डिविजन स्मिया साराती ब्रावा सिने सारेंसी देवबर्मा ने नेतृत्वे 2009 आईपीएफ संसारजांगमानि बिसिंग जों प्राय लगातार 14 बोसोर आईपीएफ ताबो कंटिन्यू स्टैंड पॉइंट दङैनो साराती प्रासानि बागै कक सावै खरांथि सावै सामं खालाय दङ एवं आशा खालायो अमनो सिने त्रिपुरानि इतिहास जे कायसा रिजनल पॉलिटिकल पार्टी लंग इयर्स तंगै जत बरकनो लगे तुयै एवं त्रिपुरासा आमचाइनि सिनि त्रिपुरासानि पद्रे पर डिफारेंट बरनो एक लगे तुयै जों तिनि चबा खालायै पार्टीनि विभिन्न एक्टिविटीज न तुयै तंमानेव अमनो त्रिपुरानि पहिलानि इतिहास ने आंखा खालायो आगामी दिनो अमनो सिनि कमिटमेंट तंनाय सिनि इमां सिनि विजन तंनाय सिनि आईपीएफ पार्टी ने बिसिं तैनो आगामी लंग टिबिलिटी जतखन पर्यंत सिनि बरकनि बागै फाइनल सल्यूशन यासाक एडीसी आम चाइना तै आलादा राज्य स्नामिमे यासाक पर्यंत आईपीएफ पार्टी तंनाय एनसी डेभलपमेन्ट इमांनो जों मोगथां खालायनाय एनसी डेभलपमेन्ट विजन जों सक्सेसफुल खालायनायनि बागै दिनै करबुक डिविजन कमिटी ने जरा फाइनाय रक जरा कथा जॉइनिंग खालायनाय रक नां जतना खा हामबाय लामसागो ते सारा त्रिपुरायाव बहायनो जॉइनिंग खालायजागै दङ जॉइनिंग अंगै दङ जरा फाइनाय रकनो जों मोस्ट वेलकाम खालायो जरा फाइ माया रक ताबो बरकनाबो जों एडवांस वेलकाम जानांगौ बरकबो जरा सकबाय खांखा बरकबो सकबाय बायनाय खा खालायो गोबां लिडार रकनो ताबो जोंबाय इंटरनेटली कम्युनिकेशन दङ इंटरनेटली जुगाजुग दङ बरकबो जरा नासिङै दङ जरा सकबाय खांखा बरकबो फायबायनाय जरा आईपीएफ पार्टी ने अंकरै थांनाय गोबां लिडार रक बरक बहायनो गुबुन जागाबा थाङै खादुजाक सेटिसफाई अंगिया ककमा साया खरांमाति साया निजिनि अधिकार न प्रयोगमा खालाया अमहाय गोबां मासिनि लिडार अंकरै थांनाय जरा डिप्राइभ अंगै थांनाय रक बरकबो तिनि सिनि लिडार रक बाय जतबायनो कम्युनिकेशन दङ बरकबो जॉइनिंग खालायफैनाय गमनो आं बेलायखाना हामबाय मारो तिनि आईपीएफ बीजेपी नि सामंग जरा हामजागै फायनाय जतननो खाका हामबाय लामसागो जों अमा हाइख्लायनो बसकांगा तैबो कतर जॉइनिंग नि बिसिंति तैबो जों सिनि एक्टिविटीज न जों तैबो बसकांगा फुनंनाय तै बसकांगा सिनि 23 आगस्ट सिनि दिल्ली मुभमेंट दंगो 23 आगस्ट जों ताकलाय दिल्लीआव थांलायनानै बागै सेंट्रल कमिटी सेंट्रल एग्जीक्यूटिव कमिटी आईपीएफ अलरेडी जों डिसिजन नाजाक अबनि बागैबो प्रिपारेशन खायजागै दंगो बसकांगा सिनि 23 आगस्ट दिल्लीआव सेलिब्रेशन खायनानै बागै आसु जानानै दंबाय आसाब ताकेसे सुंमोन आईपीएफ पार्टी 2009 नि सिमे 18 जराव खूब गाहाम एकदम एक्साइटेड खालायै जतन सामं तांलायै तिनि स्ट्रंग पोजिशन तंगैनो जों सीपीआईएम न 2018 त्रिपुरानि हायते प्राय 35 बोसोर कंटिन्यू कायसा नेशनल पार्टी क्षमतावा आचुक जाकनो जों नुगो प्रत्येकटा निर्वाचन सीपीआईएम र काउंट खालायमाने 20 नि परे काउंट खालायो तार माने एक नि हायते 20 संकांकाय जे त्रिपुरासा रिजर्व सीट संकांकाय अब जाखलायपनो सीपीआईएम मानाय हनै बरक अलवेज न अबनो कॉन्फिडेंस तैनो दंगो किन्तु 18 नुखा बरक 0 থেকে काउंट खालायनानै नांखा अबनि बागै सीपीआईएम कमाय थां सकाहाया सीपीएम दंखौ किन्तु आ सीपीएम नि षड़यंत्रबो जों खालायखा 2023 नि 2018 नि हयते 23 जराव सीपीआईएम नि षड़यंत्रबो खालायै जोंनि लिडारबो गोबां अरायपराय अंखा पार्टी नि एक्टिविटीज बो दुर्बल अंखा समर्थन बो दुर्बल अंखा किन्तु 23 नि परे ताबो
तेबेसे IPF तेवा एमन के दाग कारिबोय समर्थन बांगै दंगो लोकरक फाइ दंगो लोकरक तमे हिन जॉइन खलाइ दंगो अबनो नरकनि मीडिया नि बिसिंति जों लोकरकनि थानिगो हामबाय मारगो IPF तिने परा आसके बरसा खलायै IPF तिना तेबेसे IPF तिवा फाइमानि बागै बालायखाना हामबाय मारो आसा ते केसे सुंगमुं आपनि सावै थांका आगस्ट नि तालो दिल्ली मुभमेन्ट थांनानि दंगो हेफियाबा आफ्रो तम तामखौ तलांजागनाय एबा लोकरक बमा हाके थांनि मानो जों सिनि अलरेडी एस्टिमेट खलायजाक प्राय 200 हाइ खलायै जों ट्रेन बाय थाङै जों दिल्ली जंतर मंतराव सिनि एक्टिभिटीज न जों खुंनाय सिनि सारा ऑल इंडिया नि जत नेशनल मीडिया नि थानिबो सिनि इशू ते सिनि डिमांड ते सिनि आइडियोलॉजी अबनो जों खुंनाय दिल्ली बा थाङै दिल्ली बा सिनि मुभमेन्ट खलायमानि बिसिंति जों 2009 नि सिमी अमा हायके जों प्रोटेस्ट खाइ दंगो अ पार्टी ते अबनो जों फोकस तो बनानि बागै जों दिल्ली बा थांलाय मेमोरेन्डम साबनो याफा जानाय बिदि मेमोरेन्डम साबनो याफानाय जों जेहेतु ताबुक एनडीए गवर्नमेंट बीजेपी बाय अलायंस पार्टनर दंगो जों त्रिपुराबो खमताबो जों बसकांगा साबा मिनिस्टार न जों मेमोरेन्डम याफानाय अब जों सेंट्रल एग्जीक्यूटिव कमिटी न जों डिसाइड खालायनाय सर आपरो कायसे सानमुं त्रिपुरालेन सानमुं सिमिना आसानि थांनाय एबा गुबुननि सानमुं रगो IPF तिने इशू 2009 जे आसाइफ्रो जे इशू दंगने ताबुबो आइ इशू न IPF तिने पार्टी नि मोर डिमांड बा चार्टर डिमांड बा 10टा दाबी बा 15टा दाबी अब हाइति जों IPF ति पार्टी जों तमा हिन 2009 आसाइया IPF ति आसाइ माने काइसे इशू न एडिशन बेस खलायै एडिसी आम चाइना सेपारेट स्टेट्स नामनानै आइ इशू न जों ताबुबो कन्स्टेन्ट दं